मा बुंगोन जिहेतु सानबानि हाबाफारि लानानै बेहाय मावबादा खुंबाय मोनथाम हारिनि मोसानायनि सायाव जोबोद गोजोननाय मोनबाय आङो मानो होनना बुङोब्ला थांनाय जुलाइ दाननि 10 अक्ट'निफ्राय जागायनानै सानबानि हाबाफारि लानानै बिटिआर सोरखारनि गेजेरजों जि खुंजानाय एबा जा बिथां बिटिआरनि चिफ मानगेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय जि सोरखारा आरो लोगोसे हारिमु बिफाननि इएम बिथां दावबायसा बर' सार बिथांमोननि दैदेननायाव नैबे कालचारेल वार्कशप बे खुंनाया सानबानि दङमोन बा सानबा जागासिनो दङमोन दिनै फैयै फैयै जोबथा दिनै जोबफैबाय आरो दिनै जोबनायाव नुनो मोनदों थोजासे बिथांमोना सोलोंनो हायाखैबो जानो हागौ सानबायाव थेवब्लाबो बेवहाय मोनथाम जाति जनगोष्ठीनि बेयाव मोसानाय फोरोंनाय मावबादा जादोंमोन आरो बेवहाय आदिबासि बर' आरो राभा बिथांमोननि मोसानाय सोलोंनाया जादोंमोन दामनायनि सुनायनि सेरजा हुनायनि बिनिबो बेवहाय सोलोंनाय मावबादाखौ लादोंमोन दिनै जितु नुदों जथेस्थखिनि मानसिफोरा मोसानो रोंदों दामनो रोंदों जोबोद गोजोननाय मोनदों खम समनि गेजेरावब्लाबो सानबायाव बिथांमोना जथेस्थखि सोलोंनो हादों जथेस्थखिनि आरो दिनै जोबोद मोजाङै गोग्गोमहै जोबनानै थांबाय बेवहाय बर'फोराबो बागुरुम्बाखौ जोबोद मोजां मोसादों राभाफोराबो गावसोरनि राभा मोसानायखौ जोबोद मोसानानै दिन्थिनो हादों आदिबासिफ्राबो जितु झुमुर मोसानाय बेखौ जोबोद मोजाङैनो मोसानानै बिथांमोना दिन्थिबाय उन्दै गिदिर बयबो दामग्राफोराबो मोजाङै दामदों मेथाइ खनग्राफ्राबो जोबोद मोजाङै मेथाइ खनदों आं आरो साबायखर बावदों जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि मानव गेदेर बिथांमोना मोनफ्रोमबो दल संगठननिफ्राय फैनानै बेयावहाय थुलुंगा होफैनाय हिसाबै बिथांमोना लेंहरनाय लेखा नुजाथिफैदों आरो बिथांमोना नुजाथिफैनायानो जोंनि हारिमु अनसायग्रा जायफोर उथिफुनाय उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोननि थाखाय जथेस्थखिनि गोहो बोलो होननानै आं सानो आं आसा खालामो फैबाय थानाय समफ्रावबो गावबा गाव जाति जनगोष्ठीनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे ओनसोलनि रायजो राजा गोरों गोरा दैदेनगिरिफ्रा बेबायदिनो हेफाजाब होलांगोन आंहा मिजिंथिनाय दङबा आं आसा खालामो आरो दिनै बिटिआर सोरखारा जेरैबायदि बे मावबादाफोरखौ लाबाय थायो बेबायदि भबिष्यतआवबो जाहाथे लालांबाय थायो आं बेखौनो आं आसा फारिनाय थाबाय।